Hello everyone. गिबि-गिबियावनो बयखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube चेनेलाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। गुवाहाटीयाव मोनसे खामानियाव फैदोंमोन, साननैयानो जाबाय। दिनै जों एसे दिपर बिल बेवहाय बेरायहैनो नागिरदों। स' नोंथांमोनखौबो एसे दिन्थिनो थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो गोसोब्ला अननानै नायलांदो। थुदो बिदिब्ला। स' जों रुमनिफ्राय ओंखारबाय। जा समायना भिउ नोंथांमोना नायनो हागोन। बाइकजों थांगोन जोङो। बहती हवा सा था वो, उड़ती पतंग सा था वो, कहाँ गया उसे ढूंढो। जों बे हटेलावनो दङ दिनै। साननैयानो जाबाय थानायाहाय। चलो चलते हैं। फाइनाली सफैबाय जोङो दिपर बिलाव। ओरैबायदि गेदारिं नै। नै मेगि जानोसै जोङो। Ada tasty tastyयानो लुबैनो हादो नोंसोरो। बरिया ओंखाम उखैनायखाय जाबाय। Nanay. Tahu nak kau ni? Tahu nak kau ni? Ini tahu nak? Ini kau nak itu cuma hitol. Nama lagi di mana dulu? Coba kalian nak. Saya beri nama mereka mana? Tahu nak lagi? Salmas. Ngày nào cũng sẽ đứng. Mas, hold on lagi dulu. Lagi di mana?